आदै आरो मादैमोन आदै आरो मादैमोन बेकग्राउन्डखौहाय इगनोर खालाम आरो आं मोनसे दिनै भिडिअ लाबोदों जे जोंनाहाय बर'नि पर्न स्टार जाहैबाय जोंना बिथां गार्गि खख्खालारी राइट गार्गि खख्खालारी माने बेनावहाय ओरैबायदि भिडिअ माने वेब सिरिज नुयो मस्ट फ्लिक्सआवहाय वेब सिरिज बिथाङा होयो किन्तु मा बर'नि गेजेराव फार्स्ट रेकर्ड जेरै माने जोंनाथ' बेफोरबायदि भिडिअबोथ' नाम दंना जेरै हमना ला जनि सिन्स मिया खलिफा गोबां माने फेमास बिथांमोनाहाय गुगोलावहाय गोबां फेमास दा बिदिनो जोंनाबो मा बर'नि गेजेरावहाय सिगांनिफ्रायनो दं नामा पाता गैया आंथ' दासो माने गोदान नायदोंबा नुसनदों माने मानसिफ्रा मा आंनावहाय शेयार खालामहरदों जे भिडिअ बानायनो थाखाय स' आं माने दिनै आं फार्स्ट टाइम आं नुफेरबाय दिनै नङा आं सप्तासे सिगांनो आंनो माने हरदोंमोन ओमफ्राय बिथाङा ओरैबायदि खामानि मावो बै माने जनिसिन मोनाहाय जेरै मावो बिथाङाबो मा गार्गि खख्खालारीयाहाय सासे हौवाजों अबेनि पाता गैया बेंगलि ना मा हौवा ना बिहारिजों पाता गैया बिथाङा मा बैफोरबायदि खामानि मावहैयो आरो पर्न भिडिअ बानायो आरो आं गार्गि खख्खालारी आं नोंखौ आं मोनसे खोथा बुङो गार्गि खख्खालारी डार्लिं नोङो भिडिअ बानाय नों जेरै नोंनि गोसो नों जेरै हायो नों जेरै खामायनो हायो नों माखौ मावनानै नों साटिसफेक्सन एबा माखौ मावनानै नों मोजां मोनो नों माव नो प्रब्लेम मिथिबाय माने आं मोनसे खोथाखौनो आं बुंनो नागिरदों नोंथाङा टाइटेलखौ सोलायबाथाय मा मोजां जागोन राइट टाइटेलखौ नोंथाङा सोलायनानै ला बर'नि लानाङा नोंथाङा खालि गार्गिल' लाबाबो जागोन नोंथाङा जुदि गुबुनखौहाय नों बेलेग टाइटेल लानो हागोन नोंनि खोथा बियो किन्तु मा प्लिज आंनि मथेबा नोंथाङाहाय टाइटेलखौ सोलाय आरो आदै आरो मादैमोन नोंथांमोना मा सानो बे टाइटेलखौहाय सोलायनांगोन ना नाङा दा बेखौनो लानो होनांगौ टाइटेलखौहाय आदै आरो मादैमोना बिनि साजेस्टखौ बिथांनो खिन्थाहर नंगौना नङा एक्सुवेलि जोंनाबोसो मा जोंखौबो बुंगोन आरो बर'फोरनावबो बेफोरबायदि खामानि मावग्रा मानसि दंलै नंगौना नङा आरो गोबांफ्रा बुंदों बेयो बर' नङा गार्गि खख्खालारी टाइटेल आरो बुंदोंनो दंबावो नामा बेलेग जातिफोरनावबो दं ओइ सासे आंनो मानसि कमेन्ट हरदोंमोन जे खख्खालारीयाहाय गुबुन जातिनावबो दं जाहैदों आरो साबाबोसिना दंबाय सोर जातिया खख्खालारी टाइटेल दं आं खिन्थालाय गार्गि खख्खालारीयाहाय बर' भाषाबो रायलायनाय भिडिअ आं मोनसे नुनो मोन्दोंमोन खालि आंल' नुवाखै गोबां मानसिफ्राबो नुदोंमोन फेसबुकआवहाय सों मिन्थिगोन मिन्थिबाय बे बर' भाषाबो रायलायदोंमोन लाइभआव गावनि पेजआवहाय लाइभ फैनानै मिन्थिबाय ना बर' भाषा सोरबा सोंदोंमोन बिनि भिडिअखौ अबाव नुगोन होननानै बर' भाषायावहाय आरो बियो बुंदों आंनि भिडिअखौहाय मस्ट फ्लेक्सआव नुगोन होननानै ओमफ्राय हौवाया बिखौ सोंदोंमोन जे मा बुंदों बियो होननानै सोंदोंमोन हौवाया ओमफ्राय गार्गि खख्खालारी हौवानो खिन्थादों हमारा भिडिअ कहाँ में देखेगा बोल के पूछ रहा है बुंदों जोंनि भिडिअखौ अबाव नुगोन होननानै सोंदों बेफोरबायदि बुंहरबाय आरो गावनि हौवाखौ अब्ला सानना नायबाय गार्गि खख्खालारी नों गोसोबायदि खामानि माव बेयो नोंनि खामानि नोंनि उदैनि थाखाय नों मावदों नोंनि गोजोननायनि थाखाय नों मावदों फैसानि थाखाय नों मावदों माव मोजां खोथा किन्तु प्लिज अन्नानै टाइटेलखौ सोलाय आरो आदै आरो मादैमोन नोंथांमोना साजेस्ट सोलायनांगौ ना नाङा आं बारा बुंथ'ला आरो बिनि सोमोन्दै आरो मोजां जुदि इनफरमेसन नांगौबा आंनो कमेन्ट खालाम आं मोजां भिडिअ मोनसे लाबोबावगोन स' आदै आरो मादैमोन भिडिअखौ शेयार खालामनानै हो थेंक इउ स' माच आरो नैबे चेनेलावहाय सोरबाफोर गोदान फैदोंबा प्लिज फैसन बायदोंब्ला बोरैबाफोर प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां बिना साबस्क्राइब खालामालासिनो दाथां लाइकखौ होथार प्लिज शेयार खालामा बियो नोंनि गोसो किन्तु लाइक आरो साबस्क्राइब प्लिज खालामथार आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिराद मोजां मोनगोन स' थेंक इउ स' माच लाभ इउ अल अफ इउ गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय खनसे खुदुमहरनाय थाबाय थेंक इउ स' माच